사람 함께 친히 하용 보도록 비키비오 좀 공마나 에바 하용이 기사 비석자 자티 아고의 할머니 사 신이 길거리가 파고 갑자고 아버님 가거이 나이 나도 ซึ่ง 세마가 빨라야 asmen naik atas indigenous day sama ni kau kan indigenous hima ni kan orang korawa jaga ni tongsuk tongnai hani besar oh dia hani besar di sal pada level ni ซึ่ง abo belai abo bui beli sah. Sung agiolo ko indigenous samai indigenous ini samai kau pergi. Sung ko pun party ni kau samai ya. Jadi kipriyo kau. Oh indigenous salah. 동석변이 있고 좀 하용이 포토코피하고 유튜브하고 좀 누구 머리처럼 있었잖아 전자에서 주고이 뭐 살아있는 이름이 있어 이름이 어사 아스네 뭐 프로그램은 좀 클라이언이 바꿔이 좀 완숙관이야 तब किसी ने कोरोना वायरस की जगह बरफ के तरीके में मजा जरा चीन को भी रोको तो ये सुन ओबाहे फॉलो की सा आसुम लगा तब के इंडिजिनस पेयर से पाले बागे नाम सुबी को इंडिजिनस जे तमन इंडिजिनस जे हिमानी को के हायम साको सुन तों सुचाने जाती हो तो बारो बंग चामुं कानुं ओबेबा आस्ते आस्ते पसुई थानाय आबन वासुई दरक के आबन तेसे सिसारि कुमानि सा जों साइमन 1994 जिमि इंडिजिनस सालमा पालायनाय जोङो पार्टी साथि हिम सावैया दामगे जिनिफ्रा सारके असाव जों दिनै कोरोना भाइरासनि बागै हायुंआव तेसिनि बियाव तेसिनि बिफ्राव अबनति आसक पालायनाया केवबा यूट्यूब पे केवबा फेसबुक पे केवल WhatsApp पे अब है मारा हुआ है असले इंडिजिनस केवल जों किप्रासा हिजाब में दो और सालो जिन किप्रासा में कानी अब नांगो जों नांगो साथे साथे साम नांगो किप्रासा कम सामसा अब अपना संख्याnya dipakai mania karena ke corona virus ini. Ini anu bungo ini indigenous deh. Ini kau dokter ke depan mesong itu hinsai. Karena ini sengkau dokter ke mukui. Jadi pasar bercamu. Kalau bungo bercanda nanti. Jadi pasar. Botamu bermasang. Abo kanan ni bagai jangan tak kalau kanor misalnya turun di bagai osar. Awal bagai ni yang risiko kalau sahabat, jeng hanya bisa orang ke
बेराय फाहाम तदंजों पालायनानै जुदि कर'ना भाइरास जथेस्थ' रसावै जोंनि लकडाउनाव लसावै जोंनि गोजान गोजान जालांनाय जों अबाहाय प्रग्राम फैनाय आवान जुवान फैलायनाय जुमुं कानुं बेबाफोरजों थांनानै अबाहायनो जों हायुङाव इन्डिजिनियासनि परिचय होलायो आं नोंथांनो अबन सरकारखौ जों फैनाय 9 आगस्ट साइके पबाइलिया जों जरा जरा जों बहाव हाबसु थांनाङा 30 आगस्ट निफ्राय जों मोनगोन आबो मोनसे सिनि एडिसि बा सिनि फार्स्ट सानन साव आबो के पबाइलिया ओमफ्राय 9 आगस्ट मोनबाय तांनि किसि किसा जों पबाइ दङ कारण के आबो जों बाय मानिजा गानि साव देव जरा फाइदोखौ जों देव प्रपार पे कररखौ मोननाय 9 आगस्ट 9 आगस्ट जों जुदि प्रिकासार होने तो मुंचामु कानु जतो पुरुगिरि मानके जतो ने नौ थाइ पुरुगिरि मानके चामु कानु पुरुगिरि मानके प्रिकासार होने उसको कावन में आस आयो आंगसे को सानाय नसिम को सामि बिसिंति नरबाय